बे जाहैबाय नाइट भिउ आइजोफोर केमेरायानो मोदै जाबाय आखाइ नांनानै नाफाम बर'नि हाबायाव ब्र' मोनसे कलेजाव जेनेरेल सेक्रेटारि जानानै दं बिथाङा देखायथ'ला आं बारा ओमफ्राय जाखांबायानो जोङो दा हौवा गोदान पार्टि जानानैसो फैदों जोङो नाफाम अमा सबायजों दाउजों बेफोर बर'नि हाबा जाग्रोखाबावबायसो आं बिनि उनावसो दायो खैना गोदान बा हिन्जाव गोदानखौ लाबोनाय बिजनिनिफ्राय क'क्राझाराव लांगोन रायजोफोर जाखांबाय दा हाबा दानगासिनो दङ हाबाया सोरनि हिन्जावनाव हाबा दानगोन दिनै ओमफ्राय लानानै थांगोन गाबोन रिसेपसन हौवानियाव बे जाहैबाय जों दा बिजिनियाव दङ बर' बाथौ हाबा आयौ नानि मोना र' नैयाव नायदो वेलकाम टु द वेडिं बिदांजों रिउ रिउ डक्टर रिउ रिउ दै बे आरो ओमफ्राय नैबे मेन एन्ट्रेन्स गेट दा हिन्जाव गोदानखौ दायो लांसिगोन सासे आदाया लाबोबाय आंखौ माने भारा बुफैदां हिन्जाव गोदान लांनो बिजिनिफ्राय लानानै थांगोन ओरैनो थास्लायस्लाय भारा बुहैनोसै होननानै ओंखारबाय दा होजोंहाय हिन्जाव गोदान दोनहैग्राफ्राबो थांफासिगोन जासिहैनोसैलाय ओमफ्रायसो खैथासो जाहैगोनथाय हरनि 1टा 2टासो जाहैगोन नामा बिदाय जोबसो न'आव फैफिननाया माने ओरैनो थास्लायस्लाय भाराबो बुनांगौ मालाबा गारिखौ नोंहा नङा उफाय गैया थांनोसै हिन्जाव गोदानखौ लानानै दायो फैयै फैयै हिन्जाव गोदानखौ लाबोबाय नै मोनफैबाय बरायसिगोन
दायो हौवा गोदाननि न'आव सफैबाय डेक'रेसनखौ एसे देखायनि नोंथांमोननो बे जाहैबाय नाइट भिउ मोनानि हाबजेननाय हिन्जाव गोदानखौ लाबोगासिनो दं जों ओमफ्राय आङो हाबबाय आदाया हाबलांग्रोबाय बेखौ बराय Hey!